बरियालाय थांखि आयो मालाय 10 आव 0 मोनलाय लोगोफोर नै जोङो दिनै CF प्रग्राम थांगासिनो CF मिन चिल्ड्रेन फेस्टिवल जोंनि गेरजायाव जागासिनो माने मा होनो उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय आरोना उन्दै ओरैनो सेंग्रा सिख्ला जिखुनु जा चिल्ड्रेन्स होनबाय नालाय उन्दै उन्दैफोरजों लोगोसे जोङो सेंग्रा सिख्लाफोरबो थाफाबाय आरोना ओमफ्राय दा जोंना गेरजा जागासिनो नै आङो आखायाव लाबाय बाइबेल गित डायरि थांनोसै जोङो मा सोलोंनो हायो बेनिफ्राय नायहैनोसै जागासिनो जोंना गेरजा खाथियावनो न'आ थांबाय थानि होमब्ला लोगोफोर जुदि नोंसोरबो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअसखौ बा मालाय फैग्रोलायो बिसोरो senior group senior group senior kelas gobay primary group गोसोआव थाबाय दा एसे रेस्ट लानायसै आरो बे दैखौ लोंनोसै क्लास गनायखायनो मा गमोनलाय जुनियर मिसा जोंना मा ayo di sana ni beong mama dong nai ni dintisa ayah dintisa ni beong mama dong nai ni saya grup ni exam जागासिनो मालाय नायनि आनिया मा मा दिनदों बेनोमोन 3 बानायनांगौ बे बोरै 3 बानायदेदो बेबायदि लाखिनांगौ ना माथो बे खावसे गैया बेखौ फुल खालामनांगौ नायनि लुमिनिङा आयो मोजां जाबाय नै लुमिनिबो When Barcelia, maybe निफ्राय नेबो थांगौ दे पेन्सिलालाय बोरो नोंना पेन्सिला नै ओरै मिसिन फैनांगौनो नै जोगोनार ओरै बोबोदो बेसिम लामा मिस्टेक जाबाय नोङो ओरैसो फैनांगौ ओरैसो फैनांगौ बरियालाय थांखि बरियालाय नोंनि लिरनाया बरिया जाबाय रा बे एग्जाम जागासिनो मालाय मालाय नायनि नुनाया सारा गैयालै नायनि हायाखै आंहा लिरखांबाय बा मालायनि खासा जि गोसो होना लिरदों मालाय लिरदो माथो लिरखांबाय आं भिडिअ खालामनो थाखाय लिरलाबायना हरदों
ห็นใช่ไหมพักลินเหนื่อยเลยayo malah 10-0 मोनलायदों नोंनि 10-0 मोनदों मोजां दैलि बावनो दे बानायना हरदो दहाय 10-0 मोनदों होनो मिथिबाय गेरा दे नों हायाखै दहाय माबायदिमोन दहायनिलाय माबायदिमोन दहायनो दे बानायना हरदो दे नै 10-0 मोनदों एबारहाय 10-10 मोननाय खालामना होदो सोरनिबा आवाजआ बांसिन बिदि खननाय बाजिलायदों आरोना ग्रुप वाइज Ini sekolah dia, dia nak dia tu. Ini balik mana? Ini balik mana dia? Ini itu, mana balik dia sekolah dia? Dia nombor balik. Nah, kan nak dia. Mana balik dia? Mana balik nak dia? Ini mana balik? Ini siapa? Ini siapa mana? Ini apa? Dia ada di sekolah dia. Terus belum dia. Ini bukan karena dicicil, right? Sebenarnya. Sekolah perlu dapat solonya. Lagau senior.